खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 1 एप्रिल 2026 मायथाइ एबा 17 चैत्र दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खामानि थिलियाव गोदान बिबानफोर फैनो हागौ आरो नोंथांनि सांग्रां जानाया बाख्नायजागोन। रांखान्थियारि बिथिङाव मोजाङै साननानै थिरांथा लानाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाजों मोनसे गोनां सावरायनो हागौ। फरायसाफोरा गावनि फरायनायाव एकाग्रता लाखिनो नांगोन। सानजौफुनि उनाव मोजां खौरांआ नोंथांनि गोसोखौ मोजां खालामगोन। मोनाबिलि समसिमाव थालांनाय खामानिया जागायगोन। गोनांथि गैयै होंगो दोंगोनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो मुलाम्फा गोनां जागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा मोनसे गोजाम नाजानायनि मोजां फिथाय नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों मावनाय खामानिया मोजां फिथाय होगोन। नोंथाङा खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदआ समानथि थागोन, नाथाय खरसाखौ दबथायनो गोनां जागोन। न'आव गोजोन थागोन आरो नखरनि खामानिफोराव नांथाबना थानो हागौ। बेलासि समाव सोरबा गोजाम सिनायजानाय सुबुंजों रायज्लायनाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ। हरसिम गोसोआरि समानथि आरो दिदोमथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो मेलेमआ गोहोम गोनां जागोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान बिथांखिनि सायाव सावरायनाया दावगानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव फिसा-फिसौ मुलाम्फा जानायनि नेरसोन नुनो मोनो। नखरनि गेजेराव मोनसे गोनां आयदानि सायाव सावरायनाय जानो हागौ। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोनाबिलियाव गोसोआरि गोहोआ थागोन। समाव मोनसे फिसा गोरोन्थिखौ सुद्रायनाया मुलाम्फा जागोन। मोनसे गोदान खारिथिया इयुननि दिगखौ रोखा खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव जौगानाया लासै-लासै जागोन आरो खस्थ'नि गोहोमखौ नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया गोनांथार। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन आरो सोरबा मोजां मोनग्राजों रायज्लायनाया गोजोन होगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। थालांनाय खामानिखौ मोनाबिलिसिम फोजोबनायनि जाथावना दं। जोबनायाव नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै फोथायथिजों नाजानाया जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि सानस्रिफोरखौ खामानि थिलियाव बेसेन होनाय जागोन। रांखान्थियारि थासारिया सानजेरनिख्रुइ साबसिन जानो हागौ। नखराव सुखु गोजोन थागोन। समाजारि सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथाङा मोनाबिलियाव गोनां खारिथि मोननो हागौ। आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनायनि खाबु मोनगोन। सासे गोनां सुबुंजों रायज्लायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै सानथांखि बादियै खामानि मावनाया जाफुंसार जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव दिदोम थागोन। नखराव गोरोबलायनाया सोलिगोन, नाथाय फिसा-फिसौ जेंनाफोराव फिनजाथाय होनायनिफ्राय गोजानाव था। फरायसाफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि मोनाबिलियाव बोसोन होनाया मोजां जागोन। माखासे गोजाम हाबाफोरखौबो गोजोनथाव महरै फोजोबनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। तुला राशि दिनै समानथि सानस्रि आरो गावखौ दबथायनानै खामानिफोरखौ फोजोबगोन। खामानि थिलियाव हेफाजाब होनाया आद्रा थानाय खामानिखौ फोजोबनायाव मदद होनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि इसारा दं, नाथाय थिरांथा लानायाव सांग्रां जा। नखराव गोजोन थागोन। मोनाबिलियाव सोरबा गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। गोसोआरि गोजोन थागोन। साननि जोबनायथिं फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि दिनै धैर्यजों आवगायलांनाया गाहाम जागोन। खामानि थिलियाव थासारिफोरा लासै-लासै नोंथांनि फारसे जागोन। रांखान्थियारि बिथिंफोरा दिदोम थागोन। नखरनि सोद्रोमानि बोसोन बाहायजाथाव जानो हागौ। सावस्रियाव माखासे मेंनाय मोनदांनो हागौ। मोनाबिलियाव फोथायनाया बांगोन आरो मोनसे गोदान सानस्रि ओंखारनो हागौ। मोनसे गोनांथार थिरांथायाव रोखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि दिनै थुलुंगाखांनाया गोजौ थागोन आरो खामानियाव गोदान गोख्रैथि थागोन। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोन्नायनि इसारा दं। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। मोनसे गुसुं दावबायनायनि जाथावना दं। मोनाबिलियाव मोजां खौरां मोन्नायनि जाथावना दं। मोनसे गोदान सानस्रिया सानखौ बांसिन बाहायजाथाव खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसर गाब। मकर राशि दिनै खस्थ'नि थाखाय नांगौ फिथाइ मोन्नायनि जाथावना दं। खामानि थिलियाव मान-सन्माना बांनो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन, नाथाय लेनदेननि बेलायाव सांग्रां जा। नखरनि बिबानफोरा बांनो हागौ। मोनाबिलियाव मोनसे गोनांथार खामानिखौ फोजोबनाय जागोन। गोसोआरि दिदोमथि लाखिगोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरखौ थार लामा होनो खाबु मोनगोन। खामानि थिलियाव बिथांखिफोरा रोखा जागोन आरो नोंथाङा मदद मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फाया लासै-लासै बारायनो हागौ। न'आव गोजोन आबहावा थागोन। लोगोफोरजों थुलुंगाखांनाय सावरायनाय जागोन। बेलासि समाव मोनसे गोनां थिरांथाया नोंथांनि फारसे थांनो हागौ। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव सावरायनाया दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि दिनै नोंथांनि गोसोआ गोजोन थागोन आरो नोंथांनि खामानिफोराव दिदोमथि थागोन। खामानि थिलियाव फिसा-फिसौ जाफुंसारनाया गोजोननाय होगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया गोनांथार। नखराव मोनसे आंगो मोनदांथि थागोन। धोरोमनि फारसे गोसो गुदुं जानो हागौ। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों रायज्लायनाया गोजोनगोन। इयुननि सानथांखिफोरनि सायाव मोजां साननायखौ लाखिगोन। हरसिम आबहावाया गोजोनथाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।